गावनि फेसबुक पेजाव फोसावदों मैया बे बाथ्राखौनो आङो माने रायजोफोरनो मोजाङै इन्टारप्रिट आसाम सरकारनि अफिसार डिसिफोरनो सुपारभाइजारि एन्ड मनिटरिं पावार होनायनि सायाव बे बाथ्राया थांनाय इलेक्सनाव मोनसे माने इस्युमोन जोंनि आरो बे इस्युखौ दैखांनाय लोगो लोगो रायजो राजाफोर बयबो बुजिनानै दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसिनि मासियाव फज'फिनबाय आरो मिसलिया प्रमद बर'खौ माने खेमतानि मासिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। बे बाथ्राया ओरैबायदि बे 16टा जि बिभागखौ डिसिनो मनिटरिं आरो सुपारभाइजारिनि जि माने दायित्व होनाय जादों बिनि मिनिङा मा? डिसिया जाहैबाय आसाम सरकारनि अफिसार, बिसोरो बिटिसिनि अफिसार नङा। होमबा जुदि आसाम सरकारनि अफिसारा जोंनि मोनफ्रोमबो डेभेलपमेन्टेल खामानिखौ जुदि सुपारभाइजारि आरो मनिटरिं पावार दङबा डेट मिन्स वाट बेयो आसाम डाइरेक्टलि बा इनडाइरेक्टलि बे आसाम सरकारनि आखायाव थाहैबाय। बिनि थाखायनो जोङो बेखौ बे 16टा साबजेक्टखौ मानो हरनांगौ होननानै जों नङा रायजो राजाफ्राबो बयबो मोनसे इस्यु हिसाबै दैखांदोंमोन। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थारफि थांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे खौरांफोरखौहाय लानानै फैबावबाय। रायजोफोर, जोङो दिनैनि समावहाय नैबे साब्रै मानसिनि सायावनो बाथ्रा सावरायलायनाय जागोन। आङो पलिटिक्सनि बाथ्रा सावरायनायनि सिगां नोंथांमोननोहाय नैबे सावगारिखौहाय दिन्थिनानै होग्रोनाय जाबाय। बेयो माखासे गथ'फोरनि गुजुनायनि सिराप। दा बे गुजुनाय सिरापावहाय माखासे बिस दं होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों आरो गुबुन गुबुन देशआवहाय बे सिरापखौ लोंनानैहाय गथ'फ्रा थैलाबायनायबो जोङो खोनानो मोनदों। दा मोनथिनाय बायदिब्ला नैबे सिरापखौहाय चेकिं खालामगासिनो दङ। नोंथांमोना जुदि नंखाय होननानै सानदोंब्ला नोंथांमोना नेशनेल निउसावहाय हाबनानै नायब्लानो जाबाय, अब्लानो मिथिगोन। मानि खारनाव आङो बे सिरापखौहाय नोंथांमोननोहाय दिन्थिनानै होदों होननानै बुङोब्ला जाहाथे नोंथांमोननि न'खरनि गथ' गथायफोरनियावहाय बे सिरापा सहैया, बेनि खारनावनो आङो बे सिरापखौहाय दिन्थिना होनाय जादों। हायोब्ला नोंथांमोना बे चेनेलखौहाय हाजासे शेयार खालामनानै होब्लानो जाबाय, जाहाथे साफ्रोमबो मिथिनाय बायदि आरो गाव गावनि गथ'फोरखौहाय बे सिरापनिफ्राय रैखा खालामनो हानाय बायदि। रायजो राजा नोंथांमोन, आरोबाव जोङो नैथियावहाय नैबे जे सासे बैसोगोरा आइजो मैदेरजों बुथारजानाय, बावैसो सम सिगांनो बियो बाक्सा जिल्लानि गिरुवा होननाय गामियावहाय मैदेरजों बुथारजादों। दा बेनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। सरकाराबो गोदान आरो सरकारा दासिमबो इएमबो गायसननाय जोङो नुनो मोनथ'वाखै। दासिमबो इएमफोरखौबो दायाखै, सरकार दानायाबो दाबो क्लियार जायाखै। नैबेनि खारनावहाय आङो सानदों जे बेवहाय जेबो बुंथ'वाखै। नाथाय सिगांनि समावब्ला इउपिपिएल पार्टिनि समावब्ला हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारखौहाय गोबां गाज्रि रायसिगौमोन। बे समावहाय मैदेरजों गाथारजानाय बे समावहाय हाग्रा बिफाननि मन्त्रिखौहाय सोंखारिसिगौमोन। नाथाय आं खोनानो मोनदों जे नैबे दानि जे बिपिएफ पार्टिनि हाग्रा बिफाननि मन्त्रि जागोन, बेयो बिजेपिनिफ्रायसो जागोन बायदि आङो खोनानो मोनदों। जुदि बिजेपि पार्टिनिफ्राय जायोब्ला अब्ला बर' रायजो राजाफ्रा गाबनानै लाखादो माबायदि अबस्था जायो। दिनैहाय 9 अक्ट', जों बयबो मिथिगौ दिनैहाय बिस्थिबार 9 अक्ट' खालार 2025 मायथाइ। दिनैनि समा बिपिएफ पार्टिनि सरकार दानायनि सम आरो बिथांमोना दिनैहाय आसाम गभर्नरजों लोगोसे बिटिआर सेक्रेटारियेट लेजिस्लेटिभ एसेम्बलियावहाय माखासे सरकार दानायनि बाथ्रा सावरायज्लायगोन। सोर मा बिबानाव दोनगोन बेखौहाय जोङो दिनैनिफ्राय नुनो मोनसिगोन। नोंथांमोना बेयावहाय सावगारियाव नायनानै लाब्लानो जाबाय। अलरेडि बेवहायबो नटिसखौ फोसावखानाय जाखादों। दिनैनि दिनावहाय सावरायज्लायनायनि बाथ्रा दङ आसामनि गभर्नर श्री लक्ष्मी प्रसाद आचार्यजों लोगोसे। रायजो राजा नोंथांमोन, बे समाव आं बिपिएफनिनो सिएम हाग्रामा महिलारि सारनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनोसै। गिबिसिन जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय ट्राइबेल नङै मानसि माइनरिटिफोरखौहाय लामा बेखेवजेननानै होजेनबाय बिपिएफनिनो सिएम हाग्रामा महिलारि सार।
दा रायजो राजाफ्रा हयथ' सानदों जानो हागौ बिपिएफ पार्टिया देरहादों जोबोद मोजां जादों पावार फैदों जोबोद मोजां जादों नाथाय सिन्था खालाम माइनरिटिफोरखौहाय जुदि इएम दोननोब्ला खोनानो मोनदों मैयानि समावनो आं खोनानो आक्तार आहमेदखौहाय इएम फसंगोन होननानैहाय आङो खोनानो मोनदों रायजोफोर जुदि इएम दोनबाय अब्ला सिन्था खालामदो दे बर' हारिफ्रा फात्ताबो मोनस्लाबनाय नङा बिसोरो मा मावो मा मावा दा बेखौहाय बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारि सारा मोनथिया रायजोफोर बिसोरनोहाय माने बिसोरनिफ्राय बिनोहाय भटल'सो नांगौमोन ना दा भट लानानैहाय देरहाबाय बर' हारिया मा जालाङो मा जालाङा बिनि जेबो बेहा आथा फाथा गैला बियो मोनगबाय 1500 कौटि थाखाखौहाय खुदै गदोंमोन हमनानै लानो थाखाय दांनो थाखाय मोनबाय दा बिनि थाखायनो बिहा गोजोननाय थाबाय ओमफ्राय बिनिनो जायफ्रा सेलाफोर बिसोरबो खुद्रियै खुद्रियै बिसिनि उदैया थुम थुम जानानै दङमोन बे समावहाय सेमसिगोन मिथिबायना नाथाय हारिया बबेथिं लामा बबे लामाथिं थांनो आगान सुरगासिनो दङ बेखौहाय बिसोरबायदि लिडारा मिथिया नायलांनोसै समासो दिन्थिगोन मा अबस्था जायो नाथाय आं सिदा खोथा बुंखायो माइनरिटिफोरखौहाय जुदि जोंनि नेहा ट्राइबेलनि गेजेरावहाय सोसननानै इएम फसंबायब्ला अब्ला बर' हारिया गाबनानै लाखादो मा अबस्था जायो सरकारखौथ' बिजेपि पार्टिजोंसो दाखागोन बेखौ जों नुखादों दा बिजेपि पार्टियासो हाग्रामा महिलारिनि सरकार दानायावहाय सावरायगोन बेखौबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारानो बुंखादों बे समाव फैदो नैथियावहाय नैबे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामानि सायावनो जों सावरायनोसै 2026 मायथाइनि इलेक्शनाव देरहानो थाखाय मामाया मा खालामदों मा खालामाखै जों बयबो नुगासिनो दङ बिजेपि पार्टिखौहाय जोंनि बर' हारिनिफ्राय टटेलि गेट आउट खालामखाबायमोन दै नाथाय सासे गोहो गोलोन्दां उल्थां फाल्थां साननो रोङै उन सिगां साननो रोङै बर' हारिनि गेजेरावहाय लबिया लिडार थानायनि खारनावनो बिजेपि पार्टिया आरोबाव जायगा मोनबावबाय बे समावहाय हाग्रामा महिलारि सारा बिजेपि पार्टिनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय जायगा होआ होननानै जिबनावबो बुंनो हाया बियो जायगा होनांगोन आरो सरकारा बे बिजेपि पार्टियासो दागोन बेखौ जों क्लियारलि नुखादों अब्ला माथो खोथा दंबावो बेनो जाबाय 28टा सिट मोननानैहाय सिंगेल सरकार दानायनि पावार लानाया बेसेबां लासिं सिं बर' हारिया बे समाव फैदो जोङो थामथियावहाय दिलीप शइकियाया मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना एसे खोनासं উচ্ছেদ অভিযান যেটো সমগ্ৰ অসমত চলিছিল আৰু তেখেতক আমি আগবঢ়াই লৈ যাবৰ কাৰণে আমি আহ্বানো জনাইছো আৰু এই উচ্ছেদ অভিযানটো হয়তো অতি সোনকালে য'ত য'ত আমাৰ খিলঞ্জীয়া মানুহৰ মাটি বা আমাৰ ভাৰতীয় মূলৰ মানুহৰ মাটি তেওঁলোকে দখল কৰি আছে বছৰ বছৰ ধৰি দশক ধৰি তেওঁলোকৰ মাটিসমূহ যাতে সোনকালে বেদখলমুক্ত কৰে তাৰ বাবে উচ্ছেদ অভিযানটো বা এভিকশন ড্ৰাইভটো আমি আৰু অধিক তীব্ৰ ৰূপত আগবঢ়াই লৈ যাবৰ কাৰণে মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি আহ্বান জনাইছো डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामाया जेखौ बुंदों बेखौनो दिलीप शइकियायाबो बुङो मानोना बिबो एमपि खा दा बे एमपिया बुंब्लानो बै सिबाबो बुंखायो रायजोफोर मिथिबायना जायखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मावगोन बेखौनो बे एमपियाबो मावगोन बे एमपिया जेखौ सानदों बेखौनो बे सिबाबो मावगोन बेखौ जों बयबो मिथिखागौ बे समाव जोंनि बिटिआरआवहाय 2003 निफ्रायनो माइनरिटि सुबुंफोरनो सिन्देन जाति बासियालासे हा होनो नागिरदों अब्ला 2003 निफ्राय जोंनि ट्राइबेलावहाय माइनरिटिया हा मोननांगौ दा बै आसाम बायदि स्टेटआवहाय आसामावहाय बे माइनरिटि जायगा माइनरिटि सुबुंफ्रा जायगा गैया अब्ला बेसेबां जोङो साननो गोनां जाखो स्टेट गैयै जायगायावहाय माइनरिटिखौहाय फिसिनांगौ स्टेट थाखानाय जायगायावहाय बेयावहाय माइनरिटिफोरखौहाय होखारनाय जोङो नुनो मोनदोंमोन जे इउपिपिएल पार्टिनिफ्राय भारतनि आयेन मथेसो हानि फाट्टा होनाय बबेयावबा माबा मोनसे मिस्टेक जादों आं बेखौ मिथिया नाथाय होदोंना होआखै आं बेखौबो मिथिया नाथाय बुंनो थाङोब्ला बिसोरो होआखै आयेन मथेसो हानि फाट्टाखौ होदों नाथाय हाग्रामा महिलारि सारनि फोरमायनाय मथेब्ला
2000 थिननिफ्रायनो हानि फाट्टा होगोन 2000 थिननिफ्राय हानि फाट्टा होयोब्ला बेसेबां गुबुन गुबुन देशनि मानसिफ्रा हानि लेखा मोनगोन बेखौबो सिन्था खालामनाया मोजांसै बिटिआरआवहाय दा बे समाव फैदो बुद्धिराम बसुमतारी आं बुद्धिराम बसुमतारीखौहाय बेबायदि इसिबां गाज्रि आखुनि होननानै सानामोन दिनै बुद्धिराम बसुमतारीया सानना हौवा जानला मोनला ससियेल मिडियायावहाय बाथ्रा बुंदों जाय लिडारा सनितपुर बिश्वनाथ गहपुरखौहाय बेसेबांबा बोसोरनिफ्राय रिउ रिउ बोसोरनिफ्राय सोसनफैनो हाबाय बे मानसिखौनो दिनै बुद्धिराम बायदि सासे गहपुर हाब्बा होननानै बुंग्राया दिनैनि समावहाय सनितपुर बिश्वनाथ गहपुरावहाय सरकार दानायनि बाथ्रा बुंदों बे जायगाखौहाय डेभेलप खालामनायनि बाथ्रा बुंदों बेसेबां लाजिंसि दा बिसोरबायदि मानसिया मा गियान दङ दिनैनि समाव दा बिथाङा बुंबाय थादों डिसि पावारखौहाय हरदों नोंथाङा डिसि पावारखौ हरनाय नुदोंब्ला ओरैनो क्लियारलि नोंथाङाबो नुखाबाय 2023 मायथाइयावहाय बेखौहाय 16टा डिपार्टमेन्टखौ लाबोफिननाय जादों बेखौ मिथिखाबाय आरो बै समावनो इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारआ क्लियारलि बाथ्रा बुंनानै होखादों जे मोनसेबो डिपार्टमेन्ट लाङाखै दा डिपार्टमेन्टखौ लांजोबबायमोनब्ला अब्ला इउपिपिएल पार्टिया बबेनिफ्राय पावार मोननानै बिथांमोना एडुकेशन डिपार्टमेन्टआवहाय साख्रि होबोखो आरो माबे पावारखौ लानानै इएमफ्रा सरकारनिफ्राय स्किम लाबोनानैहाय रायजो राजानि थाखाय खामानि मावखो जुदि पावारा गैयामोनब्ला बबेनिफ्राय फरेस्ट वान फरेस्ट गार्डनि साख्रि होबोनो हाखो माब्रै टेट एग्जाम खुंनानैहाय साख्रि होबोनो हाखो बेखायनो आं सानबाय थादों नोंसोरबायदि मानसिया बुद्धिराम मोनबायदि मानसिया खर'आव जेबो गैया मानोना बिपिएफनिफ्राय मोनजादों जेखौनो गोसो बेखौनो बुंदों आं बेखौसो बुंनो साननो रायजोफोर मिथिबायना आसा बुद्धिराम बसुमतारी डिसिखौ मनिटर खालामनायानो आसाम सरकारनो हरफिननाय जायोब्ला डिसिआ आसाम सरकारनिसो जायोब्ला बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारियेटनि अफिसारा सोर गोहो दङब्ला बिपिएफ पार्टिया बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारियेटखौ राइटिं पेडजों खेबसे ट्रेन्सफार खालामनानै दिन्थिलाय अब्लानो जोंबो नुनो मोनगोन रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि